खामब्रेंगा नै लोगोफोर। इंलिसाव बेखौ स्टार फ्रुइट होनो। स्टार बायदि नुखायो आरो हाबाथ' स्टार बायदि नुखायो। आं बेखौ जानि लोगोफोर। मोजां एसे गोखै दब, ओमफ्राय गोमोनबाथ' गोदैयानो जायो। थिगैनो दं गोथां। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बड' नेचारेल इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोनजों सावरायनो आखायाव लादों खामब्रेंगा फिथाइनि सोमोन्दै। खामब्रेंगा फिथाइखौ जायोब्ला खामब्रेंगानिफ्राय जों मा मा मुलाम्फा मोननो हायो आरो खामब्रेंगा फिथाइखौ जायोब्ला जों मा मा बेमारनिफ्राय जों बारग'नो हायो, आं दिनै नोंथांमोनजों सावरायगोन लोगोफोर, ए टु जेड सावरायगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय। आरो नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामना हो, जाहाथे आं आरो बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ बानायनो थुलुंगा मोनो। दानिया फैदो गुबै आयदायाव। सेथियावनो दङ जोंहा खामब्रेंगा फिथाइखौ जायोब्ला जों जानो गोनां केन्सार बेमारफोरनिफ्रायबो जोङो जथेस्थ' बारग'नो हायो। नै नाम्बाराव दं जोंहा लोगोसे जोंनि देहानि टक्सिनफोरखौबो जथेस्थ' खमायहोयो। आरो थामथियाव दङ जोंहा देहानि लिरथायखौबो गोबाङैनो खम खालामो। ब्रैथियाव दङ जोंहा जोंनि देहानि इमिउनिटिखौ, जोंनि देहाखौ गोख्रों खालायो। बाथियाव दं लोगोसे सि भिटामिन मोनो आरो जोंनि थै बाहागोखौबो गोबाङैनो बांहोयो। द'थियाव दङ जोंहा जोंनि देहानि हार्टआबो मोजाङैनो थायो। स्निथियाव दङ जोंहा जोंनि हजम सक्तिफोराबो मोजाङै जायो, माने हजमा थिगैनो जायो आरो देहाफोराबो गोख्रोङैनो जायो। दाइनथियाव दङ जोंहा जोंनि देहानि टक्सिनफोरखौ फोजोबस्रांनानै जोंनि किडनिखौ साफा खालामो आरो स्ट्रं खालामो। गुथियाव दङ जोंहा खामब्रेंगाखौ सम सम जों जाबाय थायोब्ला जोङो ब्लाड सुगारनिफ्रायबो जोङो जथेस्थ' रैखा मोननो हायो। जिथियाव दङ जोंहा आरो जोंनि हाइ ब्लाड प्रेसारखौबो जथेस्थ' खमायो, मानोना बे खामब्रेंगा फिथाइनिफ्राय जोङो मोनो fibre, protein, vitamin C, vitamin B5, calcium, sodium, folate, copper, potassium, magnesium, बेफोर गासैबो भिटामिनफोरखौ बे खामब्रेंगा फिथाइनिफ्रायनो मोननो हायो। लोगोफोर, नोंथांमोनहा बे खामब्रेंगा फिथाइखौ सम सम बाहायबानो जाबाय, जाबानो जाबाय। खामब्रेंगा फिथाइखौ खाजिबो जानो हायो, ओंख्रिबो जानो हायो, चाटनि बानायनानैबो जानो हायो आरो बेखौ जुस खालामनानैबो लोंनो हायो। आरो जोंनि परमपरा नियम हिसाबै जोङो बेखौ माने जौ बायदि जों बानायनानैबो लोंनो हायो, खिन्थु एमाव सेमाव जेबो होनाङा। बेयाव माने ग्लासनि बयामाव बा दिंग्रिनि बयामाव बेखौ सोनानै आरो सिनि एसे होनानै दोनोब्लानो बेयो बिदै ओंखारो आरो बेखौ जों जुस हिसाबै जों लोंनो हायो। गोबां मोजां लोगोफोर, लोंनोबो मोजां आरो जोंनि देहानि थाखाय जथेस्थ' लाब जायो। मानोना आङो नुबाय थादों दानि जोंनि फंबाय बिनानावमोनखौ माने गोबां फिथाइखौ माने जाबाङै बाहायैखौ आं नुबाय थायो। दानि बायदि रोखोम पेकेटनि मेथाइ बायदि रोखोम जालुग्राखौसो बांसिन बाहायनाय नुनो मोनो, नाथाय बेफोरनिफ्राय फिथाइखौ जायोब्ला गोबाङैनो देहानि लाब जायो आरो देहानि जेबो खहा जाया। नोंथांमोनहाबो बाहायबानो जाबाय लोगोफोर, बाहाय आरो गावबा गाव देहानिनो लाब खालाम। आंनि भिडिअआ दिनै बेसेखिनिसै। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामना होदो फेसबुकआव। गोजोन्थोंसै।